बेरेखा दोलोआ गोबां दुरबल जानानै दं। सावरायलायनाय मेल एबा बिजाथिनो भट होनांगौ होननानै मेल लानायखौ जों दासिमबो जों नुनो मोनाखै। मानोना बिसोरो दिनै गोबां दुरबल जानानै दङ। बेरेखा दोलोआ इसिङारि सावरायलायबाय थादों जे रुलिं पार्टियाव जों हाया होनना। नाथाय बिथांमोना गावसोरनो इसिङारि बिथांमोना सावरायलायबाय थादों रुलिं पार्टियाव जों हाया एबा रुलिं पार्टियानो देरहाखागोन। बेरेखा दोलोआ रायजो राजाफोरखौ लानानै गावसिनि बिजाथिनो भट होनांगौ होननानै मेल लानायखौ नुनो मोनाखै। बिथांमोनाबो बेबायदि मोनसेबो मेल लोगो मोनफेराखै बा नोंथांमोनखौ हयथ' दासिमबो लेंहरनाय जायाखै। जों नुनायावथ' बिथांमोना मेल खालामाखै, ओरैनो गावसिनि पार्टिनि सोरनिबा न'खराव एफा एनै रायलायनायखौ जों खोनादों, खिन्थु रायजो राजाफोरखौ लानानै सावरायलायनाय मेल एबा बिजाथिनो भट होनांगौ होननानै मेल लानायखौ जों दासिमबो जों नुनो मोनाखै। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राखौनो बुंदों एमएलए लरेन्स इस्लारिया। बिथां लरेन्स इस्लारिया बिपिएफ दलखौ सावरायमेल एबा गावसिनि बिजाथिखौ देरहा होनांगौनि थाखाय मेल मिटिं खालामनायखौ नुनो मोनाखै होननानै गोख्रों रावजों बुंथिदों। बिथाङा बुंथिबावदों दि उफ्रा बिसायख'थियाव रुलिं पार्टियासो देरहाखायो होननानै बेरेखा दोलोआबो मिथिखागौ। बेनिखायनो बिथांमोना गोसो दुरबल जानानै दं। बिजाथि हिसाबै बिथांमोनाबो होदों, नाथाय बिथांमोना गावसोरनो इसिङारि सावरायलायबाय थादों जे रुलिं पार्टियाव जों हाया होनना। बिनिखायनो बिथांमोनहा मेल मिटिंखौ खालामाखै, खालि गावसिनि दोलोनि न'खर हाबनानैल' सावरायलायदों होननानै बुंथिदों बिथां लरेन्स इस्लारिया। बिनि अनगायैबो लरेन्स इस्लारिया मा गोख्रों बाथ्रा फोरमायबावखो, फै जों आबुङै मिथिना लानि। जाहाथे बिथांमोना एनडिएनि बिजाथि इउपिपिएलनिफ्राय होजानाय केन्डिडेट निर्मल कुमार ब्रह्मनो ट्रेक्टरनि सावगारियाव जाहाथे भट होयो, बेनि थाखाय जों खावलायदों। बेयो जोंनि मोनसे हाबाफारि। बिनि उनाव जों गामि थांगोन, न'खर थांगोन आरो जों बयखौबो खावलायगोन जाहाथे बिथांमोना जोंनि जे बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनो जाहाथे भट होयो। बे हाबाफारिखौ जोङो दिनै जोंनि सालाकाथि ओनसोलाव जों गिबि खेब बेखौ खालामनाय जादों आरो जोङो जोबोद मोजां मोनदों। बयबो जोंजों रायदावदों आरो बयबो बिथांमोना खोथा होदों जे रुलिं पार्टिजोंनो जोङो थागोन बा जों रुलिं पार्टिनि केन्डिडेटनोनो भट होखागोन होननानै बयबो मिनि खुसियै बिथांमोना जोंनि खावलायनाय लेखायै बिथांमोना फिननाय होदों। गोजोन्थों। केम्पेनिंआ बेसेबांखिनि मावफुंजाखो सार? बे हाबाफारिखौ जों खालामगासिनो दङ। ओरैनो जोंहा गामि जे मेल, बे मेला जोब्बाय। एबार न'खर हाबनाय जे हाबाफारि, गंफ्रोमबो न'खराव थांगोन, बयखौबो खावलायगोन जाहाथे बिथांमोना इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनो भट होयो। बेवहाय हारि धोरोम बासिया जासे, जोङो खुनु पार्टि जों सायख'आ जासे जों गुबुन पार्टिनि न'खरावबो थांनानै बिथांमोनखौ जों खावलायगोन। नोंथांमोना नुबाय खौरांगिरि जानानै जे दासान्दि हयथ' नोंथांमोनाबो बेबायदि मोनसेबो मेल लोगो मोनफेराखै बा नोंथांमोनखौबो हयथ' दासिमबो लेंहरनाय जायाखै। जों नुनायावथ' बिथांमोना मेल खालामाखै, ओरैनो गावसिनि पार्टिनि सोरनिबा न'खराव एफा एनै रायलायनायखौ जों खोनादों, खिन्थु रायजो राजाफोरखौ लानानै सावरायलायनाय मेल एबा बिजाथिनो भट होनांगौ होननानै मेल लानायखौ जों दासिमबो जों नुनो मोनाखै। मानोना बिसोरो दिनै गोबां दुरबल जानानै दङ। बिथांमोनाबो मिथिखागौ जे बे बाइ इलेक्सन एबा उफ्रा बिसायख'थियाव रुलिं पार्टियासो देरहाखायो होननानै बिथांमोनाबो मिथिगौ। ओंखायनो जोबोद बिथांमोना गोसो दुरबल जानानै बिथांमोना दं। नंगौ, बिजाथि हिसाबै बिथांमोनाबो होदों, पार्टि जानायखाय गेलेखागोन, पार्टिफ्रा इलेक्सन गेलेयो। नाथाय बिथांमोना गावसोरनो इसिङारि बिथांमोना सावरायलायबाय थादों रुलिं पार्टियाव जों हाया एबा रुलिं पार्टियानो देरहाखागोन। गोसो बायनानै दङ बिथांमोना। ओंखायनो दिनै बेबायदि मेल मिटिंबो बिथांमोना खालामनो हाया। बेसेबांसो भट? जोङो बेवहाय थांनाय जे गिबि बिसायख'थिमोन, जेराव जयन्त बसुमतारी देरहादोंमोन, 31,000निबो बारा भट लानानै बिथाङा देरहादों। एबार बिनि डाबल जागोन, बेखौ जों नुनो मोनगासिनो दं।